Hi guys, खुलुमबाय आंनि चेनेलाव गासिखौबो बरायफिनबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोनाबो गासिबो मोजाङैनो दङ आरो आंबो मोजाङैनो दङ लोगोफोर आं दिनैनि ब्लग भिडिअआनो जाहैबाय संनाय दिनै अनला ओंख्रिजों अमा बेदर गोरानजों संनो नागिरदों लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला प्लिज जोबजासिम नायलांदो आरो नायनायजों लोगोसे लाइक आरो शेयार खालामनानै होदो मोजां मोनोब्ला आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामदो नोंथांमोना नायब्लासो आंनि भिउसआ बारायगोन लोगोफोर अननानै प्लिज सापर्ट खालामदो आंखौबो नायदो आंनि भिडिअखौबो जायाब्लाबो नायदो भिउसखौ अननानै बारायना होदो लोगोफोर आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै नोंथांमोना नायलांदो प्लिज लोगोफोर बेदरखौ हाख्लाबनाय दंखासै लोगोफोर हाख्लागासिनो माने हारा फोराननानै हारा जाजोबदों नालाय हाराखौ गारनानै मोदोमखौ हाख्लाबो अमा बेदर गोरान बेजों अनला संगोन गोथाव जागोन जाया जाबायथ' अनला देनोसै Moke lagi? Oke lagi अनला खिन्दैबो इलाय इयो मोदोमनि जोमसियो माला आया जागोन फ्रुम सावसुनो आराम जागोनलै गेहेन मोनजायो नै लोगोफोर अनला देनोसै अनलानि माइरं Masuk mana संनोसै अनला ओंख्रिखौ लोगोफोर केसारि दालिबो लादोंसे अनलायावनो होगोन आरोना ओमफ्राय आलु सामब्राम देखाबाय दालिखौ होबाय खारै होनोसै बेदरखौ थिखांना दोनथ'बाय मार गरम खालामोफोर गोलोमजोब्बाय आङो बोहैजोब्बाय गोलोमदैयानो गरम बोथोराव ज'सेयाव हागोन मागोन जालायलाङो बारबो गैया नाङाखै लोगोफोर जोंना आरो लामा बानायबाय दङ पाक्का लामा जासिगोन जोंनि लामाथिं गामियाव बानायबाय दङ पाक्का लामा नंखायामोन नालाय दासो बानायबाय दङ पाक्का जासिगोन आरोना मोजांसिन जासिगोन थांलाय फैलाय सर' जासिगोन लोगोफोर बानायबाय दङ ओमफ्राय बानायबोबाय दं आलकेट्रा होबाय बानायबोबाय दङ
Bara mosla ba goथावसिन मोना आङो